Hello everyone, welcome back to my Mediyon Borgoary YouTube channel. आंनि चेनेल नोंथांमोन गासिबो बरायलायबाय। ओमफ्राय नै दा जोङो शुटिं लानो थांगासिनो आंनि रजेनि खाथियाव जों बिनि मेकिंसफोरखौ आं दिन्थिनो नागिरदों। माबायदि नुलाङो नोंथांमोना जोंनि फाननि जोंनि लकेशन आंनि भिडिअसखौ जोबजासिम नायलांब्लासो मोनथिगोन। थ'दो होमब्ला लेट्स गो आंजों नायफानो। नैबे दिपर बिल'टे चाकय मानो बोरै खौनो मिन्थिया नैबेनो बेसेबा गुवार आं ओंखारलांनो हानायमोनब्ला ओंखारलांगौमोनलै नै ओंखारलांजायालै र' नोंनाबा दिन्थिगौमोन आङो बेफोरनो आरो दिपर बिल जाय फैफेराखै ओमफ्राय नै बेयाव आरो ट्रेन स्टेटिं माबा दङ स्पेसियेलि मोनथिखागौ जानांगौ होनबाबो ओरैबायदि ओइ नों मेङाखै मेङो बिराद गारि गाखोबोनो मेङो एसे बोलो जाथों मासो गाज्रि मानसि नै साबि खिथेर लाना फैयो न'निफ्राय आंना साबिया गोमायोना बेनिखायनो लाखादों बेयाव सिरि माने खस्थ'सो मोनो आङो लामा आयौ नै आंखौबो आं मोनाव फैयालै बेयाव माला बोरायबाय नै आयु लामाया हिट बानायदोंआनो बेफोरसो लामाफोर दा जों सफैबाय नै सानदुबियाव नोंसोर नायनो गोसोब्ला गुगोलफ्राव सार्च खालामबाबो नुगोन नामाथाय आंनि मथे खिन्थु आं बांद्राय एसेबां मिन्थिया दे साखनद्रा बायदि मोनो आं आरो दा नोंथांमोना मिथिसिगोन जोंखौ जोङो दा माबा थाफादाब जायगायाव थांसिगोन हरिमरि गाइस नोंथां मिथिगौ दा सिमां सयनारि दं जोंजों दा बिथाङा गोमो बिराद मोजां मोनो गोमो फाग्ला नै बमा गाज्रि बारदो बिलाइ सिगाङाव दङ जोंना थाफादाब सहैग्रोबाय मानसिफ्रा आयौलै सान्दुङा Oh my god what a थाफादाब wow रायजोफोर हाला सान्दुङा नै नावा खोदबाय शुटिं लानो थाखाय बेसेबा सान्दुं गोसा हाला सान्दुङाथ' थैखानोसै उफाय गैया होमब्लाबो थांनोसै नै बेना न'नि साब मोनहां नै बावनो फैदों बावनो आयौ मालाय फैग्रोमोना माबा माबि गाखोनोसो मोनफैलाबायबाय हनै नायलाय एरना नागिरबाय थायो औ बिदि जानांगौ दा बिदि ओमफ्राय खिन्थु एरनो मोना दे आं एरहां मोनगासिनो एरालै एरा ओइ लबे गाखोनो फै जाबाय आदा आंखौ हमथालाय एबाराव औ फैनानै बेयाव सफैबाय ओमफ्राय दैबो बारनांगौ माबा बारनांगौ सफैबाय दा बिराद खस्थ' मोनो बे आयु बुंनाङा आरोना सफैनो बेसेबां गोबाव सम नांदोंमोनलाय सफैनांगौसिमावनो गुवाहाटीनिफ्राय 2 घन्टा आरो बाराबावसो जोङो बङाइगावनिफ्राय गुवाहाटीसिम सफैनो थाखाय बेसे गोबाव सम नांगौ नोंसोर सानना नायदो ओमफ्राय गुवाहाटीनिफ्राय बेसिम सफैनो थाखाय 2 घन्टा है बारदोंबो खोमालै ने 3 घन्टायानो जादों बांद्राय माबाना ने बेनो आरो जायगा बे फिसा जायगानि थाखायनो बेसे गोजान फैयो अनेकथ्रबो होनदोंमोन आङो गोलैगोनहाय मा गारलिं आयौ आंनियाव बेसेबा मोजां नुजाफैदों नै बरिया नुदों आंनियावबो खिन्थु मेकिंआव खिन्थु मानसिफोरखौसो बांद्राय सिनायाखै खिन्थु कालारा समायना मा
Uziale. Kintu okaku नै एकदम खोरोमजोब्बाय ओइ दैनि गाबखौ सोलायनाय नुबाय माथो आदा आदा दैनि गाबखौ सोलायनाय नुदों माथो आयु देद' नोंहा ड्रना अ दैया सोलायबाय नों जासिगोन जगरा थिखि जाबाय ओमफ्राय आं दिनै बिराद खोमसि जाबाय औ इंलिसजों बिराद मोजां देद' ओइ जेरावबो औ गारबोलायनाय हनै आयौ नै बार बारनानै उराय खारलांजोब्बाय फैबाय अखा सिबोआसै अखा सोबबाय मा होनबावनो ओइ मा जाखो सासेयालाय हनै बेनिफ्राय जों दा थांफिननोसैलाय मुदथ' गैखाला नै थांफिननोसै शुटिंआव रेडि जाबाय ओरै गासिबो थांनोसै रेडि जाबाय नायलांदोंबाबो सिनाया बारा ओरै जागोन सोरबा ओरै थिउ थांनोसै दा हनै जा अमा राजा ओइ अमा राजा गिबायसो आं अखाखौ नै Started. Action! Gimana, Pak? Oray nama. Action! Ba đứa. ओमफ्राय नै दा शुटिं खालामनाया जोब्बाय नालाय उन्दुनोबो ओंखारबाय ओंखामबो उखैबाय दा जानाय लोंनायनि बन्द'बस्त जाबाय हालानै जोंना एक्ट्रेसआ गल' गथ' जाजोब्बाय फेनाय बायदि जिखुनु जा